पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर गिबियावनो खुलुमबाय आरो लोगोसे गोदान बोसोर एबा रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बे समाव बयनोबो बावहरदों। गेदेरफोरनो सिबिनाय खुलुमनाय मान बावनायखौ जासिदों आरो उन्दैफोरनो आं बे समावहाय अननायखौ बावहरदों। मिथिनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों बे समाव जे जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे बर'नि लामा दिन्थिगिरि जायखौ जों दिनै गुरुदेव होननानै मिथिगौ, गुरुदेव कालिचरण ब्रह्म, बिथांनि 166 बोसोर जोनोम सान बे खुंथायजों लोब्बा लाखिनानै दुलाराय ब्रह्म धोरोम जेनेखि ट्रास्ट दङ, बे ट्रास्टनि खुंथायाव आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि मददजों बिथांमोना 7थि जेनेखि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था बेखौ होनो थाखाय गाबोन एबा बिथांनि जि जोनोम सान जेनेखि 18 एप्रिल बेखौ बिथांमोना थि खालामदों आरो बे हाबाफारिखौ बिथांमोना जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय मोनसे बिटिआरनि मैखोम थावनि बरमा कलेजाव बे हाबाफारिखौ लादों। जोबोद थुलुंगाखांथाव आरो जोबोद रंजाथाव, जोबोद गोजोननाय मोनदों जे जाय समाव जोंनि हारिया हारि हिसाबै थांनानै थानायाव गोब्राब मोनसे थासारिजों मोगा मोगि जादोंमोन, जाय समाव बर'फ्रा गुबुन हारिफोरजों मुगैजादोंमोन, नेवसिजादोंमोन, हारिनि थामोनथाया थागोन ना थाया बे रोखोमनि सानजादोंमोन, बे समावनो जोंनि गेजेराव जों जायखौ दिनै गुरुदेव होननानै बुंदों बिथाङा 1860 मायथाइयाव जोनोम जादों एबा बिथाङा जोंनि गेजेराव आबिर्भाब जादों। आं दिनै बिथांखौ गुरुदेव होननानैल' बुंनानै गोसोखौ गोजोन लुबैयाखै। आं सम सम बुंबोदों आसलथे बिथाङा गुरुदेवनि सायाव बिथाङा जोंनि जेरै महापुरुष सासे सुबुं बिथाङा, आं बिथांखौ बर'नि सासे महापुरुष हिसाबैसो लायो, आं दिनैबो लायो। मानोना बिथांनि जि नाजानाय, बिथांनि जि मावबोनाय, बिथांनि जि हारिनो होबोनाय, बिथाङा फारसेथिंल' बिथाङा सानाखैमोन, फारसेथिंल' बिथाङा खामानिखौ मावाखैमोन, बिथाङा गासैबो बिथिङाव खामानिखौ मावदों आरो जायनि थाखाय बिथाङा बै समाव साइमन कमिसनखौ लोगो हमनानै इंराजफोरनिफ्राय फैनाय जि साइमन कमिसन शिलंआव थांनानै जोंनि हारिनि जि माखासे थामोनथा, जि हारिनि जि माखासे मोननो गोनां मोन्थाय बेनि सोमोन्दै बिथाङा साइमन कमिसनखौ लोगो हमनानै बिथाङा गोसोखां बिलाइ होदों आरो दिनै बिथाङा जि दानानै होलांनाय, बिथांनि जि बिहोमा बर' हारिनो होलांनाय, बेखौ लानानैनो जों दिनै गोबां आवगायबाय। जों दिनै हारि हिसाबै आं बुंगोन गोबां आवगायबाय। जोंनि समाजखान्थि, जोंनि धोरोमखान्थि, जोंनि रांखान्थि, जोंनि राजखान्थि, जोंनि आसार बिसार, रिति निति, बेफोर गासैयावबो जों दिनै आवगायबाय। जों दिनै आसामनि मोनसे रुलिं क्लासनि मोनसे बाहागो, बिटिआराव जों दिनै रुलिं क्लासाव दङ। भारताव दिनै बर'खौ मिथियै रावबो गैलिया, बुहुमावबो दिनै मिथिसै आरो बेनि आन्दोआवनो दङ महापुरुष, जों जायखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्म होननानै बुंदों। आं बेखायनो दिनैहाय बे गोथार सानाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ जि मोनसे गेदेरथार खामानि मावदों
आरो बिथांनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोना दि स्निथि मोनसे गेदेरथार बान्था होनो थाखाय लादों आरो बिथांमोना बेवहाय सासे उरिष्यानि गेदेमा सुबुं प्रफेसर अच्युत सामन्ताखौ सायख'दों। बे थारैनो जोबोद मोजां जादों आरो बे मोजां जादों बेखायनो जोङो महापुरुष गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि फोरोंनाय बिथांनि मुं बेखौ जोङो आसामावल' दोनालासिनो जों दिनै दुलाराय भारताव दुलाराय मुलुगावनो जों लांनांगोन आरो बे खामानिखौ जोंनो मावनांगोन। आं बेखायनो जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जि मोनसे बिराद गिदिर मोनसे हाबाफारि लाबाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसे बेखौबो बिराद गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि मानिजाथाव गाहाय श्री प्रमद बर' सार बिथाङाबो थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङाबो थागोन। दुलाराय असम छात्र सन्थानि गाहाय बोसोनगिरि हमजुल भट्टाचार्य बिथाङा थागोन। जोंनि बर'नि सासे गागि दैदेनगिरि आथिखालाव आसाम केबिनेटनि सासे गोग्गोम मन्त्रि जोंनि बयनिबो आंगो मुस्रि 𝘽𝙍 ब्रह्म साराबो थागोन आरो गोबां सुबुङा बेवहाय थागोन। मिजिंथिदों जोङो महापुरुष गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि फोरोंनाय बिथांनि जि बोसोन बिथांनि जि आदर्श आरो बिथाङा दिनै हारिनो होलांनाय गासै बिहोमाखौ जोङो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेरावबो जों मिथिलायनायजों लोगोसे जोङो दुलाराय आसामनि मानसिनो मिथिहोगोन, दुलाराय भारतनि मानसिनो मिथिहोनो हागोन, दुलाराय बुहुमनि मानसिनो जों मिथिहोनो हागोन। मानोना बिथांमोन बादि मानसि थानायखायनो महापुरुष गुरुदेव कालिचरण ब्रह्म बायदि बर' हारियाव जोनोम जानायखायनो दिनै बर'फ्रा मोनसे समाव जोबलांनो हमनायनिफ्राय जों दिनै खर' दैखांफिननानै बुहुम बिखायाव गावनि सिनायथिखौ होफिननो हाबाय। जोंनि रावा दिनै गोबां आवगायबाय, जोंनि थुनलाइया गोबां आवगायबाय, जोंनि हारिनि सिनायथिया दिनै बुहुमाव गोजोर जाबाय। आं जोबनायाव जोंनि जाय बे हाबाफारिखौ खुंग्रा गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्ट बिथांमोननि गासै बिबानगिरि गाहायै डक्टर अजित बर' सारनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बेजों लोगोसे ट्रास्ट आफादाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों, मान होनायखौ बावहरदों। बिटिआर गभर्नमेन्टआ दि एसेबां मोजां मोनसे हाबाफारिखौ बे खुंफुंनायाव मदद खालामदों बिनि थाखायबो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आरोबाव खेबसे खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबावदों। गासै हाबाफारि जाहाथे मोजां मोजां जाफुंसारो बेखौनो मिजिंथिदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। जय बर' हारिनि जय। गोजोन्थों। खुलुमबाय।